एक्सटेंड जाबाय गाइस इमान जोर से मारी थी ना यार बाइकर को कर मारेगा ले गुड रंग मारी से मारी से जान 10 हां डेन्जार होदों माथो बा 220 जों नै एल्ट' 220 गाइस मोन आजु-बाजु होई थाके रंग साइड अरुणाचलनि ओमफ्राय जोंनि माबानिनो जायगानिनो गासै स्नेपला यही तुम देखना है